हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों जोंहा पीएम इन्टार्नशिप स्किम ओंखारना फैदों दै जाय स्किमनि जोहै नोंथांमोना मास मोनसेयावनो 5,000 फैसाखौ मोनबाय थानो हागोन बोसोरसेनि थाखाय माने 12 मासनि थाखाय नोंथांमोना मास मोनसेयाव 5,000 फैसाखौ मोननो हागोन आरो बिनिफ्राय बे स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जाबायबा एबा हायार सेकेन्डारि पास जाबायबा एबा जायफोर नोंथांमोना दायो ग्रेजुएसन पास जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि अनगायैबो जायफोर नोंथांमोना ITI पास जानानै दङबा नोंथांमोनाबो बे पीएम इन्टार्नशिप स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन दै दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय मानो होनोबा बियो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां स्किम दै जाय स्किमनि जोहै नोंथांमोना माने मास मोनसेयावनो 12,000 फैसाखौ मोननो हागोन नालाय 12 मासनि थाखाय माने बोसोरसेनि थाखाय दा बिनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिमल' नायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम पुरा डिटेल्सै खोन्थाहरगोन बोरै नोंथांमोना माने सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबादि दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोखाबाय दे नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दा बेखौथ' नोंथांमोना इजिनो एप्लाइ खालामनो हागोन दे जेबो नोंथांमोना जेनेबा कम्पिउटार दखानाव थांलायनानै एप्लाइ खालामनो हैनांगौनि गोनांथि जानाय नङा नोंथांमोननियाव माने मबाइलजोंनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन जोंहा स्किमनि नामा जाहैबाय पीएम इन्टार्नशिप स्किम दा बिनि एप्लाइआ जोंहा सोलिगासिनो दङ दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै नोंथांमोननि बैसोआ दायो जेनेबा हमना ला 21 बोसोरनिफ्राय लानानै 24 बोसोरनि सिङाव दङबा अब्ला नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दै दा बिनिखायनो जेनेबा नोङो दायो 21 बोसोर जाबायबा अब्ला नोंथाङा बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर नोंथांमोना 22 बोसोराव दङबा 23 बोसोराव दंबा एबा दायो 24 बोसोर जाबायबा अब्ला नोंथांमोना बे पीएम इन्टार्नशिप स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय माने बेखौ नोंथांमोना दायो माने मिथिदो आरो 21 बोसोर जानायनिफ्राय 24 बोसोरनि सिंनिया नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय मोनसे खोथा दै नोंथांमोना जेनेबा दायो सोरबाफोर आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङबा नाथायबा नोंनि बोसोरा जेनेबा नोंनि बे बैसोआ 21 बोसोर जाबाय अब्लाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हानाय नङा मानो होनोबा नोंथाङा दायो आन्डार ग्रेजुएसनखौ फरायगासिनो दङ नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा जेनेबा दायो जायफोर ग्रेजुएसन पास जाबाय जायफोर मेट्रिक पास जानानै दङबा जेबो आरो फरायाखैबा जायफोर हायार सेकेन्डारि पास जाबाय नाथायबा जेबो आन्डार ग्रेजुएसन बेबायदि फरायाखैबा नोंथांमोनाल'सो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय जेनेबा नोंथांमोनाथ' गोबां थागोन नालाय सोरबा मेट्रिक पास जानानै फरायलासिनो थानाय बेबायदिथ' थागोन सोरबा ग्रेजुएसन पास जाबाय बिनिफ्राय फरायासै बेबायदिथ' थागोन नालाय नोंथांमोना दा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंनि बे बैसोआ जुदि 21 बोसोरनिफ्राय 24 बोसोरनि सिङाव दङबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा बिनिफ्राय आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना दायो साख्रि बाख्रि बेबायदि मावनायाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ जोंहा लिरनानै होखादों नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय बे 12 मासनि थाखायल' दै बे जोंहा 12 मास माने बोसोरसेनि थाखायल'सो बे इन्टार्नशिपखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बिनिफ्राय जोंनि बे इन्डियानि माखासे टप कम्पानिसफ्राव नोंथांमोना रियेल लाइफ एक्सपिरियेन्सखौ लानो हागोन माने बिथांमोना माखासे खामानिखौ बिथांमोना मावहोगोन आरो इन्टार्नशिपआवथ' ओरैनो माने इन्टार्नशिपखौथ' बोरै लायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन जायफोर नोंथांमोना सिगाङाव जायफोर माने इन्टार्नशिपफोर सिगाङाव होखांबायबा नोंथांमोना मिथिखागोन माखासे कम्पानिफ्राव माने इन्डियानिनो टप कम्पानिफ्राव नोंथांमोना बे इन्टार्नशिपखौ मोननो हागोन दै बबे कम्पानियाव नोंथाङा मोननो हागोन बेखौथ' दायो बुंनो हाया बेहाय गोबां रोखोमनि जोंहा टाटा दङ महिन्द्रा दङ गोबांथार जोंहा कम्पानिफोर दङ दा बेफोर कम्पानिफ्राव नोंथांमोना इन्टार्नशिपखौ मोननो हागोन 12 मासनि थाखाय बिनिफ्राय मास मोनसेयाव नोंथांमोना 5,000 फैसाखौ मोनबाय थानो हागोन दै दा बिनिफ्राय नायनो हागोन गभर्नमेन्टआ जोंहा 4,500 माने 4,500खौ गभर्नमेन्टआ होगोन बिनिफ्राय इन्डास्ट्रिया बबे इन्डास्ट्रियाव नोङो मोनो बिथांमोना कम्पानिया 500 रुपिसखौ बिथांमोना होगोन आरो बे जाहैबाय इन्टार्नशिपसो नालाय बेखौ नोंथांमोना मिथिना लादो बिनिफ्राय वान टाइम ग्रान्टबो नोंथांमोना 6,000बो नोंथांमोना मोननो हागोन आरो वान टाइम बेखौ खेबसे नोंथांमोना माने 6,000 फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय आरो इन्सुरेन्सबो नोंथांमोना मोनफाबावगोनसो नोंथांमोना नायबानो जाबाय प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना बिनिफ्राय प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना बे इन्सुरेन्सखौबो बे इन्सुरेन्सआ माने कभार जागोन आरो बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जोंहा बेयो स्किमखा नालाय दा बिनिफ्राय नैबेहाय नायनो हागोन आरो इनकामा बेहाय बुंदों दै न'खरनि इनकामा जेनेबा 8 लाखनि बारा जानो मोननाय नङा होननानै बेखौ जोंहा बेहाय बुंदों जुदि न'खरनि सोरबा फेमिलिनि न'खरनिखौथ' बे बुंबावोसो ओरैनो जेनेबा नोङो जेनेबा बोसोरसेयाव 8 लाखनि बारा बेबायदि फैसा खामायाखैबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन ओरैनोथ' खामायाखै न'खरावबो जोंना बर'फोरनिया मा जायो 2 लाखआनो बांसिन मेक्सिमाम जाहैयो दा बेनिखायनो नोंथांमोनाथ' गासिबो एलिजिबल जाखागोनखा मेम्बारानो जा फेमिलियावनो जा जुदि 8 लाखनि जुदि खम नोंथांमोननि इनकामा दङबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन बिनिफ्राय न'खरनि सोरबाफोर मेम्बारा जुदि साख्रियावला
दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि बेहाय बुंदों आरो दा जेबो नङा बेहाय जेनेबा न'खरनि बेहाय डिटेल्सखौथ' एसेबां माने होखानांनाय नङा बेहाय नोंथांनि सोरबा न'खराव फेमिलि मेम्बारा सोरबाफोर साख्रि मावनायावबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनाल' जेनेबा साख्रि मावनाय नङाबानो जाबाय आरो अब्ला नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दे दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेहाय रेजिस्टार नाव थुनानै एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे मोजां इन्टार्नशिप स्किम होननानै आं बेखौ सानो जायफोर नोंथांमोना जुदि नोंथांमोना इण्डियानि बे भारतनि माखासे टप कम्पानिफ्राव नोंथांमोना इन्टार्नशिपखौ मोननो हागोन नालाय दा बेवहाय नोंथांमोना गोबां एक्सप'जारखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनानै लायोबा आरो इन्टार्नशिपआव नोंथांमोना सेलेक्ट जायोबा जोबोद मोनसे मोजां जागोन आरो बेवहाय जेबो पार्सेन्टेजनि बेबायदि बियाखै दे नोङो जुदि मेट्रिक पासबानो एबा नोङो हायार सेकेन्डारि पास जाबानो एबा ITI लानाय दङबाबो एप्लाइ खालामनो हागोन नालाय बिनिफ्राय जायफोर ग्रेजुवेसन पासबाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा नोङो दायो फार्दार इडुकेसन खालामाखैबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय नोंथांनि बैसोआ 22 बोसोरनिफ्राय 24 बोसोरनि जानाय जानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो 20 बोसोरबाथ' एप्लाइ खालामनो हानाय नंला जायफोर 25 बोसोर जाबायबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दायो गासिबो मिथिबाय जानांगौ बे इन्टार्नशिप स्किमनि बागै नोंथांमोनाबो गोबां एसे इउटुबफ्राव भिडिअखौ नुदोंमोन जानांगौ नाथायबा आबुङै मिथियाखैमोन जानांगौ सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन बेफोरखौ दा बेखिनियानोमोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आबुङैनो खोन्थाहरजोब्बाय बिनिफ्राय नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामना लाफैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना एलिजिबोलबा एबा एप्लाइ खालामनो सानदोंबा नैबे इयुथ रेजिस्ट्रेसन होनायाव नोंथांमोना थुनानै रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन एबा नैबे गाहायाव फैनानैबो नोंथांमोना नुखागोन रेजिस्टार नाव बेहाय थुनानैबो नोंथांमोना रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय गोरलैयैनो नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना जेरावबो कम्पिउटार दखान बायदिसिनाव थांलायनांगौनि गोनांथि जानाय नङा आबुङै नोंथांमोना मबाइलजोंनो गावबा गावनि मबाइलजोंनो बानायना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि माखौबाफोर बुजियाखैबा एबा माबाफोर नोंथांमोना सोंनो सानदोंबा भिडिअखौ बावसो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो गासिबनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो बेबायदिनो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअआ गोजोन्थों